सुबुंनि जिउआव थांनानै थानायाव गोबां खामानि मावनो गोनां जायो। बेफोरबायदिनो बर' आइजोफोराबो खामानि मावनायाव खम नङा। गुफुर हालामनि सिङाव थानाय 2 नं बरफुख्रि गामिनि सरास्रि दैमारि गोबाव समनिफ्रायनो दाउ, अमा आरो सि दानानै नखर सालायबोदों आरो बिथाङा एम्फौ फिसिनानै बांसिन जाफुंसार जानो हादों। बेराफारसेथिं थोजासे धन सम्पथि खामायनानैबो लानो हादों। बेजोंनो बिथाङा गावनि इन्डास्ट्रिखौ बांसिन मोजांसिन खालामसिनदों आरो दायो बिथाङा गुबुन गुबुन जायगानिफ्राय सि दाफैयो आरो बिथांनि आब' इन्डास्ट्रियाव सोरबाफोर खामानि मावफैनो गोसो दङबा मावफैनो हागोन होननानै खावलायहरो आरो बिथाङा फोरमायहरदों दि सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोननायमोनब्ला बेनिख्रुइ देरसिन खालामबावनो हागौमोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों बिथाङा। आंनि नामा सरास्रि नार्जारि। जोङो दा बेहाय राजगड़आव दङ। राजगड़आव इन्डास्ट्रि आंनि न'आबो 2 नं बरफुख्रि। आब' इन्डास्ट्रि बेखौ गायसननाया आजि 30 बोसोर जाबाय। आं बिदि गायसनजेननाया 30 बोसोरनिफ्राय दा रानिं 20 बोसोरसोआव 25 बोसोरसोआव हाबगासिनो रानिं। ओरैनो दा साबोसे माने सेंग्राफ्रा माबा दङ 15 जन दङ, ओमफ्राय सिख्लाफ्राबो 16-17 जन दङ। दा सेंग्राफ्रा बेंगलनि, ओमफ्राय सिख्लाफ्रा जोंनि बे आसामनिनो लकेल। बेहाय जेनेबा जों खाथि अरुणाचल बर्डारखाय जोङो सेस अरुणाचलनिल' जि दायो। निसि सोब जाथिनि जि दाजोबो जोङो। दफ्लानि, गाल'नि, आबरनि, माने हार जाथिनि जेखौ नांगौ बेखौ मोनो आरो। ओमफ्राय इन्दि सि दायो। दख'नाखौथ' दाथ'वाखै दानायालाय। हलसेलावबो हरो, रिटेलावबो हरो। ओरै फ्रायनो बांसिनानो हलसेलाव हरनाय जायो। मानो जाया जानो, जथेस्थ' जायगा दङ आरो जथेस्थ' मावनो जानो हानायनि गोहो दं जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोर सिख्लाफोरा। आरो बे खामानिखौ जुदि जोङो सोलोंलाङोबा माबायदि खौरां लाफिननांगोन बेनि सेराव? इदिनो सानसे साननै फैग्रोनानै इदिनो माखौ हायो बेखौ, माखौ मावगोन बेखौ एसे गावनि सायावसो नालाय गासिबो। गाव मावनो हागोन होनबानो हायो। गावनि गोसोआ गावनि थिग जानांगोन, गावनि गोसोआ थिग जानांगोन, होमबानो गासिबो मावनो हायो। फार्स्ट टाइमनिफ्राय मानिफ्राय हमजेननाय बे खामानिखौ? आङो फार्स्ट टाइमनिफ्राय इदिनो आखाइजों दायोमोन। खुन्थिसे खुन्थिनै बिदिनो दिनै मोनसे गाबोन मोनसे दानानै जेनेबा दिनै बेसेबांसिम एरलांबाय आरो। दा मेचिना 15था दं। मेचिन गंसेनि बेसेना बेसेबांसो? मेचिन गंसेनि बेसेना जेनेबा गासै सिटिंआव 1 लाख थाङो। 1 लाख बारा थांसिगोन एबार। आगरनि दामावथ' एसेग्राब दाम नङामोन नालाय। मासावथ' जोंनि इनकामफोरखौ इसेग्राब जानाय जायिखौथ' जों मिथिला। जेनेबा जों हिसाब लाया नालाय, न'नि नालाय। जेनेबा काउन्टारफ्राव बेलेग मालिकफोर दोनबा बा बेलेग सेलमेनफोर दोनब्ला बेफोरखौ एसे मिन्थिनो हागौ। दा जोंनो दाङो, जोंनो बाहायो नालाय एसेग्राब बेफोरखौ हमनानै मोनाखै आरो। थायो थानायालाय, जथेस्थ' थायो। मास हिसाब होआ बिसोरनो आङो। जेनेबा बिसोरथ' जेनेबा पिस हिसाबसो दायो नालाय, मास हिसाब होआ। पिस हिसाबाव जेनेबा आगरनि दामाव खोथा थायो। औ 700, ओरैनो 600, सिख्लाफोरनिया 300, 400, गांसेयाव 100, जेनेबा गांसे हिसाब आगरनि अनुमानै आरो। लास्ट दा 2000सिम दागासिनो दा गांसे जियाव। बेखौ 1.5 खान हायो सानसेयाव। 1.5 खान दायो गांसे ससे।